जतन खुलुमबाय ख्या जतन तिरिं बिसिगतालनि हामजामैया फारो तिति एडिसिनि बखागदै फाइनाय बिसिगताल चिनिति प्रासानि फानसानि फाननति बक्राक ते कथालायजाखे तबय मानथों जत ति प्रासा लकुरक साक गाहाम करं खलायबै फाइनाय बिसिगताल मातंथों हेपि तिरिं जतन हामबाय स्रांसाला 29 कृष्णपुर एसेम्बली आचुथाइनि बिसिङाव खबजाक तीर्थमणि कामिव चंमारिनि 50 बुट लम्बरनि तिप्रा मथानो ख्लायनाय लुकुरक आमजायो मथानि फाइसिं कक सिलचावै तिप्रा मथा याकरै 25 नुहुनि 50 बुटार्स बीजेपी बाना रमलायखा बरनो लामसुगै याचाखै बीजेपी जनजाति मोर्चानि हास्ते आचुफां विकास देबबर्मा बोलो बोलो भारत माता के जय बोलो बोलो भारत माता के जय बोलो बोलो भारत माता के जय वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम तिप्रमत याकर भारतीय जनता पार्टी फाइनल चंगबरन लामछगो बच्चा कबर याकर भारतीय जनता पार्टी फाइनल चंगबरन खोलमो बच्चा कबर याकर भारतीय जनता पार्टी फाइनल चंगबरन लामछगो बच्चा कबर याकर भारतीय जनता पार्टी फाइनल चंगबरन लामछगो बीजेपी जिनापत बीजेपी जिनापत बीजेपी जिनापत बोलो बोलो भारत माता के बोलो बोलो भारत माता के बोलो बोलो भारत माता के जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद नरेंद्र मोदी जिंदाबाद अमित शाह जिंदाबाद अमित शाह जिंदाबाद अमित शाह जिंदाबाद जेपी नड्डा जिंदाबाद जेपी नड्डा जिंदाबाद जेपी नड्डा जिंदाबाद डॉक्टर मलिक शाह जिंदाबाद डॉक्टर मलिक शाह जिंदाबाद डॉक्टर मलिक शाह जिंदाबाद राजीव बोटास जिंदाबाद राजीव बोटास जिंदाबाद राजीव बोटास जिंदाबाद हामबाय फेमिली दिनै जइन खालायगा दिनै बेलाय हामबाय दिनै कृष्णपुर विधानसभा 29 कृष्णपुर विधानसभानि बिसिङाव म हंगाय ए तीर्थमणि कामी म बुथ सेन्टर नम्बर खा 50 नम्बर बुथ जों दिनै उरा फायै जों 25 फेमिलिनि 50 बुथार दिनै त्रिपुरा मथाया करै दिनै तरक बरक दिनै बीजेपी नि बाना जतन रम फायदा बेलाय हामबाय बरक जतन जों हामबारियो सঠিক সময় সঠিক টাইম বরক ইয়াপ্রিয়া মাবাগৈ जों बंनो बेलाय बेलायनो वेलकाम खायो तैबो बसखांगो मते हाय प्रोग्राम तैबो चयावै दिनै बीजेपी नि जे सामुं हुमुं नुगै चिनि जे ग्राम गंजेव चिनि कामिव चिनि जारा जनजाति तंलायरक सुद जरानो नासिं दङ बरक जतन बीजेपी फायना बागै तयारिं तंबायो आगामी दिननि बागै जों 20 टा सीट बिसिङाव चिनि जनजाति 20 टा सीटनि बिसिङाव जों जनजाति 20 टा सीट जों माननाय होनो खागै 60 नि बिसिङाव 60 विधानसभा 60 नि बिसिङाव 60 माननाय जों 2023 सुद जरा अपेक्षा समयनि अपेक्षा बेलाय तंथगो तिनि पुइलानो तिनि तान्दानि अखरा तान्दा फां तै फाइ मानजाक फाइनाय चिनि 29 कृष्णपुर मण्डलनि मण्डल प्रेसिडेन्ट जनजाति मण्डल प्रेसिडेन्ट रंजित देबबर्मा तै फाइ मानजाक फाइनाय चिनि डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि उदारकान्त मलसम तै फाइ मानजाक फाइनाय चिनि डिस्ट्रिक्टनि जीएस जनरल सेक्रेटारि राजेश देबबर्मा तै आनि मण्डलनि आनि उदार बुथनि प्रेसिडेन्ट काजियान रियां तै फाइ मानजाक फाइनाय उरानि जत पारानि आनि खाजानि ताखु ते बुहुक्सो बेलायना खातम थका तिनि नरक मालाय तिनि नरक सोंबाय याक बा याक मिलिना बागै तिनि सोंबाय बीजेपी फाइना हनै खोनानन बागै तिनि आं आगरतलानि सिमिन नं पाराव फायै दिबरनि माइसा जय गताकबो फाइफुना नरक मालायै तिनि नरक थानसा खायै सामुं तांना हनै फायै ता पजन्त नं पारानो खताबो हरनि ताबो सानजानि ताव कयटा बाजे प्राय 5टा 5:30 बाजियो हाइफुना नरक मालाय एकदम खुशी खा माइसा फुना एकदम बहाको माइको पुं हाय राय तंथगो नरक मालाय तांगै तंथमा हमले द्रिगो दिन सिनुखा सिपिएम नि आमल नंग नजा पारा फाइना हंखाय थासिं रंजित साइथं ओ बिलाय कां जराते बिलाय हाम जराते फाइमनो जों मनि फराके ते फाइनिया लामा करे फाइना गा हिमै मा फायो अनेक किलोमिटार हिमै फाइते हंगाय लेंगै थांगो फायो काइसा चारतंमन उजन चारतंग नबले ना उरान फाइ पाथा खुलबा साइदमान नरक जत मानो ना 2 मासनि परे न विधानसभा निर्वाचन नाय बसकांनि जानुवारि मासनि 10-15 तारिखनि बिसिङाव डिक्लेयार नाय इलेक्शन डिक्लेयार नाय मनि परे इलेक्शन मास काइसेन परे नाय आबानि बागै न म सरकार नरक तमतमारिखा थानाय सरकार तमतमारिखा म नरक बखावसे सों बीजेपी फायै जों तमा मांखा सीपीएम तंफुर 25 बছর जों तमा मांखा आनि दफारक ताम मांखा मनसे बखाव जों 4 বছর 4.5 বছর
2 বছর করোনা বুকু খালাঙা কাইসা নাইसिमालाया पाइखा 2 বছর পাইথাঙ্गा কোন খাইমালিয়া কাম নরং आं ब्लक नि भाइस चेयरमैन नर साइदमान नंगिया गामि साइदमान जिनिया कं सागा नि बाजारेमान बाहायगै नर न तेबो बुनि नगा काम खायावै नर बाहायगै गोनां सारिमान मोसं प्रसेसता चला कोन सरकार आगामी दिनो ओ पारानो तेबो जों सासा खायनायसों ओ पारानि बर रक सुदुमति खाया पराशुनाव मा खायनाय निनि बोसा आनि बोसा जतन उरनि डॉक्टर इंजिनियर मा खायनाय ओर बीए पास खरसा फरम करय बर वाना मासिसा सुदो टंखा साखा पाइखा पाइया ओ दफानो जे दफा सिका दिखाव उन्नतिया ओ दफा आगो गइमैया बुजिखा दे दफा उन्नति ना हांगाय सिका दिखा नांगौ उन्नति ना हांगाय लेखाफोरा नांगौ नों दुकानाव थाना पनो सब्जी फानला पनो जदिनो लेखाफोरा गोनांखाय ननो थगगैमैया नों बाजाराव पात फालायना पनो वा फालायना पनो शिपिं फालायना पनो टक फालायना पनो पुन फालायना पनो जदिनो नों लेखाफोरा करिहाय ननो थगगैमै नबु लेखाफोरा गोनांखाय ननो थगगैमैया आबायना बागनो ओ पारानि बर रंनो सिकित मा खायनाय ओ पारानि बर रंनो सिकित मा खायनाय बीए पास मा खायनाय एमए पास मा खायनाय डॉक्टर मा खायनाय इंजिनियर मा खायनाय जतनो नग चाकरी मा खायनाय लेखाफोरा मा खायनाय যারা जों गार्जेन हुंतन रक बुरा रक तो थांगा যারা तावक चेरा रक যারা बोसा बुतै गोनां निजिनि बोसानो चायै नोंया फनो मा परिरेना दफानो मा गरे पराशुना तो हाय निनि ओ पारा जों सासांनाय लेखाफोरा गोनांखा बसिसावो बनुगो बुनि पारा थाङै नुगो तंथतक साथतक नुगो तमुं चामुं नुगो ब फाराय पाराव ब तेबो सिसानिरा आबायना बागायनो ओ पारानि बररक যারা লেখাপড়া মাছ বিমা খাইনায় পেন কার্ড আধার কার্ড কিংবা বৃদ্ধ ভাতা পাননি যারা এখনো পাইবেন সবই হেতা মেলা হবে শিবির হবে যার যাহার জায়গায় দাবি দেওয়া যায় আছে পূরণ হবে ভাই সরকারের লক্ষ্য শুধু সবার উন্নয়ন তাই তো হবে রে ভাই প্রতি ঘরে সুশাসন